खुलुमबाय रायजोफोर दिनै आरो सानडे सफैलायबाय रायजोफोर सानडे स्पेशल पर्टालि आंना दिनै आरोबाव जासिगोनलाय होमबा रायजोफोर दिनै नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ जे आङो दिनै अमाखौ माबोरै संगोन दिनैनि रेसिपिया जाहैबाय अमानि पुलाव होमबा रायजोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना जायफोर नायगिरिफोर बिथांमोना मिथिखायो जानांगौ आङो संनायजों लोगोसे रेसिपिजों लोगोसे माने जानायबो लाबोयो मुकबांबो लाबोयो बेखायनो रायजोफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांदो अननानै भिडिअखौ ओमफ्राय आंनि अमानि पुलावा बांद्राय माबा नङा माने हेब्रे बाब्रे नङा ओरैनो सिम्पोल आरो ना जायफोर चेनेलाव गोनां रायजोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय रायजोफोर ओमफ्रायहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो भिडिअआव लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय रायजोफोर थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै
रायजोफोरनो सेटआप खालामै ओंखामानो गुसु जाजोब्बायसो आंना ओमफ्राय दा जानोसै आरोना रायजोफोर जा माबा माबि जालाबाय थादों बे ट्राइपडाहाय गुसुसो जागुलायबाय ओमफ्राय दा जानोसै रायजोफोर नै आंना थाइबें दङ ओमफ्राय बानलु बाथोन दङ ओमफ्राय नै लेबु लादों आङो ओमफ्राय नैबेथ' पुलाव अमानि पुलाव ओमफ्रायहाय ग्रेभि गैयैखाय आङो माबाजों नै टमेट' बिदि माबा खालामदों आरोना दावदैजों टमेट'जोंहाय ओमफ्राय जानोसै आं रायजोफोर होमबा जाला टाइमा उखैनाया नागा बानलु गोरानखौ होदों आङो दा गोथाव जादों
他们去老蚊香，拉不卡单了，这两把蚊当那里还，可惜不老把些，还得烂香。đâu đi ạ? Buria, tasty kak. रायजोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो जायफोर गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय रायजोफोर ओमफ्राय भिडिअ लाइक शेयार आरो कमेन्ट खालामबानो जाबाय होमबा दिनैनि सानडे स्पेशल पर्ट थालिया एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन रायजोफोर बाय बाय थेंक इउ फर वाचिं